आंखौ एमएलए जासिगोन एमएलए केन्डिडेट होनबाय थादों आं निजेनो सेन्ट्रेल भाइस प्रेसिडेन्ट हाग्रामा सारा प्रेसिडेन्ट दाखालि बुंदों बिथाङा बिटिसि ओनसोलाव जेसेबां डेभेलप जादों हाग्रामा सारनि समाव जानाय थांनाय एमपि इलेक्सनाव जदिव जोङो दिल्लीयाव फाथायहरनो हायाखै जोङो जेनाखै होनना हमना लानांगोन बाय इलेक्शनखौ जोङो जेरैबाबो देरहानांगोन जोंनि पार्टीनि थांनानै थानायनि जोंनि रायजोफोरनि थांनाय थैनायनि खोथा दङ माने डु अर डाइ होनो जोङो भबिष्यत जोंनि बे ओनसोलखौ जुदि जोङो जौगाथिनि लामायाव लांनांगौबा जोङो आरो शान्तिनि मोनसे परिबेसाव दोनबाय थानांगौबा जोङो खिन्थु बिपिएफखौनो आरो पावाराव लाबोफिननांगोन आइ आफा बिदा फंबाय बिनानाव बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय हामलायनायखौ आं जासिग्रोबाय बहुतानो बधाय आंखौ सिनाया ना सोरबा सोरबा दाख्लै थांदों 30-40 जनसो थांदों बे एरियानि आंनि न'आव बामुनगाव आंनि न' बाहाय थांदों दाखालि रायलायहैदों ओरै प्रग्राम लादों बाहाय फैनांगौ होननानै दे जागोन दे होनहरदोंमोन आं दा खोथाया जाहैबाय दहायनिफ्रायनो आंखौ एमएलए जासिगोन एमएलए केन्डिडेट होनबाय थादों आसलते दा एसे उसुबिदा जादों माने आं निजेनो सेन्ट्रेल भाइस प्रेसिडेन्ट हाग्रामा सारा प्रेसिडेन्ट दाखालि बुंदों बिथाङा जे जोङो इलेक्शन कमिशना जेला नटिफिकेशन होगोन इलेक्शन तारिख बिनि उनावसो नैबे बाय इलेक्शननि एमएलए केन्डिडेटनि नामखौ डिक्लेयार होगोन दा जों बेखौ नेनांगोन बांद्राय हुलुस्थुल जों मिडियायावबो आंनो जाखाबायबो होननो हाला एसे उसुबिदा जादों होमबाबो रायजो राजाफ्रा नोंथांमोना मिथिखाबाय हयथ' जोङो आवगायलांनि नङा होमबा देरहानांगोनबो पार्टी हिसाबै दा देरहायाबा बिराद गाज्रि मोनसे अबस्था थासारि फैफिनबावगोन आरोबाव खारन जों नुगासिनो दानि जिथु बिटिआर सरकार आं बारा गोबाव बुङा एसे थाब फोजोबगोन आं दानि जिथु बिटिआर सरकार बिसोरो एखेबारे जोंनि थासारिखौ गाज्रि खालामथारबाय जेरैथिंबो एखेबारे लाजाथारला गासिबो थगायजोबनाय दहायनिफ्राय बुंखाबायना एखेबारे मोनफा मोनफा बुंबाय आंबो एसे दाजाबनो सानदों बे न'खर न'खर साख्रि होनो नागिरनाय होआखै इनफ्रास्ट्राक्चार बे लामा सामा अफिस बिल्डिं हाबि जाबि बानायनाय मोनसेबो बानायाखै आच्छा नैबे लामायाथ' जेबो गैथ्रामोनलै आगोलाव फिसा मोनसे आलि बादिसोमोना हाग्रामा सारनि समावसो बानायदोंना सासे मनिपुरि बानायफैदोंना मनिपुरि बानायफैदों दा दाथ' एटलिस्ट थाबायनो सुबिदा जानानै दंना बेबायदि बिटिसि ओनसोलाव जेसेबां डेभेलप जादों हाग्रामा सारनि समाव जानाय 15 बोसोराव हाग्रामा सारा जिखिनि खालामदों दिनै प्रमद बर'आ बिनि 5% खालामनो हायाखै गासिबो थगायजाजोबनाय आरो थगायनाय गावसोर थगायनाय आरो थगायजानाय बिजेपिजों थगायजानाय बेबादि बिराद गिदिर गिदिर प्रजेक्ट दंमोन जेनेबा आं थाब फोजोबनि रौमारियाव बिराद गिदिर रिजनेल इन्स्टिट्यूट मेडिकल साइन्स बेबायदि खुलिनायनि खोथामोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौ होआखै होआ बेबायदिया दंखायो एम्स दंखायो माबा दंखायो होननानै होआ उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि होनो नागिरदोंमोन माबायाव बरमायाव बेखौबो होला होआखै डिपिआर गैया माबा गैया बेबायदि जानानै दं उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामावहाय बैहाय थुलुंगाफुरियाव मोनसे कालचारेल कमप्लेक्स मोनसे माबा मोनसे बानायनायनि खोथा दंमोन बेबो जायाखै गसाइगावआव बे एसआइआरडि बायदि जेनेबा बड'लेण्ड इन्स्टिट्यूट अफ रुराल डेभेलपमेन्ट बिआइआरडि बेबायदि बे जायनि थ्रुयै रुराल डेभेलपमेन्ट जायो गसाइगाव मोनसे बेबायदि थिसननायनि खोथा दंमोन बेबो गैला थगायजाबाय एनआईटी नेशनेल इन्स्टिट्यूट अफ टेक्न'लजि बेयो आईआईटी निफ्राय आरो देरसिन सीआईटी बायदि सीआईटीखौथ' मिथिगौ ना क'क्राझाराव बे जोंनि समाव गायसननाय आगोल बेबायदि गोजौआव थायो आईआईटी बिनि गोजौआव एनआईटी उदालगुरियाव एनआईटी खालामनायनि खोथा दंमोन बेखौबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ होआखै होला आसामाव मोनसे दंखायो सिलचराव ओंखायनो बाहाय होला बेबायदि होनदों आरो नोंनि रौतायाव अर्गेनिक इउनिभार्सिटि दंमोन बेखौबो थगायबाय होआखै टंलायाव थांनानै थानायनि मोनसे स्किल डेभेलपमेन्ट सेन्टार लाइभलिहुड इन्स्टिट्यूट बेखौबो होआखै भैरबकुन्द'आव भेटेरिनारि हस्पिटाल कलेज आरो भैरबकुन्द'आवनो
बाथौ खेराइसालि बिराद गिदिर मोनसे इनस्टिटिउसन बाहाय खुलिनायनि खोथामोन बेखौबो होआखै थगायबाय सालबारियाव बड'लेण्ड मुभमेन्टनि नामाव मोनसे मा होनो मिउजियाम बेखौ बानायनायनि खोथा दंमोन बेखौबो थगायबाय प्रत्येक डिस्ट्रिक्टआव गोदानै आरोबाव मोनसेबाव जवाहर स्कुल नवोदय स्कुल माने फसंनायनि खोथा दंमोन बेखौबो थगायबाय होआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ पलिसिनि बाहेरायाव होनो होमबालाय माथो थाबावगौ बेबायदि मेरला दं आं बुंबा दा बिराद गोबाव जागोन मथथे मोनसेबो जेबो मावाखै बिसोरो गथे जोंहा दा दायित्व दङ जोङो दा थांनाय एमपि इलेक्सनाव जदिव जोङो दिल्लीयाव फाथायहरनो हायाखै जोङो जेनाखै होनना हमना लानांगोन जोंखौ बहुत धरननि नाख्रेबनानै बिसोरो मोनथाम पार्टि लोगो लानानै थाखा फैसा बिराद गारनानै जोंखौ फेजेनदों दाखालि ओमफ्राय नैबे दा बाइ इलेक्सननि खोथा आंनि थाखाय बिराद माने हठात जादों दे बाइ इलेक्सनखौ जोङो रावबो सानाखैमोन आसलते एमपि जोंना खाम्बा बरगयारी सारा एमपि जानानै थांखासिगोन दिल्लीयाव आरो बे समाव बे ओनसोलनि गासिबो जौगानायनि खामानिखौ बेहाय मावगोन बुंहैगोन बयबो आसा लानानै दंमोन जेननायखौ रावबो सानाखैमोन नैबे बाइ इलेक्सना एखेबारे हठात जादों होमबाबो जोङो गेलेनांगोन बाइ इलेक्सनखौ जोङो जेरैबाबो देरहानांगोन जोंनि पार्टिनि थांनानै थानायनि जोंनि रायजोफोरनि थांनाय थैनायनि खोथा दङ माने डु अर डाइ होनो जोङो भबिष्यत जोंनि बे ओनसोलखौ जुदि जोङो जौगाथिनि लामायाव लांनांगौबा जोङो आरो शान्तिनि मोनसे परिबेसाव दोनबाय थानांगौबा जोङो खिन्थु बिपिएफखौनो आरो पावाराव लाबोफिननांगोन दा बे बाइ इलेक्सनाव जों देरहाथारोबा जोंहा बिटिसि इलेक्सनाव सहज जागोन 2025आव आरो बिटिसि इलेक्सननि उनावहायनो आरो एमएलए इलेक्सना फैबावगोन एसेम्बलि इलेक्सना 2026आव बे थांबाय थागोन आरोखि बाहाय नोंथांमोननि बहुत सहजगनि बाथ्रा दङ नोंथांमोना जेरै खस्थ' लानानै आगोलावबो जोंनि इलेक्सनाव बाहागो लाबोदोंमोन एबार रासिन खस्थ' लाबावनांगोन आंनि खावलायनाय थाबाय बाहाय आरो जेसेबां हायो जोंनि खाथि खालाव जेसेबां जोंनि बिरोधि मानसिफोर दङ जोंनि बेरेखा जिबिलाक सोलियो बिथांमोनखौ नोंथांमोना खम दाखालाय रायलाय होनलाय लोगो ला हेला गुरै जालांगोन हयथ' जोंजों फैगोन दाबो फैगासिनो दंखायो दहायबो बुंदों बहुत मानसि जइन जानो ओंखारगासिनो दङ इउपिपिएलनि मानसिफोर जोंजोंनो फैगोन मैयाबो सिडब्लिउसिआव जइन जादों जायखिया जों इजि लानो नाङा सहज लानो नाङा बिसोरो बिराद बोलो होबावगोन नैबे इलेक्सनावबो जेने तेने देरहानो थाखा फैसा बिराद गारगोन दा जों जिहेतु रुलिंआव गैया जोंनाव थाखा फैसानि प्रब्लेम फैयो फाइनान्सियेलि जों दाबो स्ट्रं नङा दा बर्थमान रायजो राजा नोंथांमोनाबो बहन खालामदों आगोल जेरै बहन खालामदों दाबो बहन खालामनांगोन गावबा गावनो एसे खस्थ' लानांगोन जिखिनि हायोथ' जोङो पार्टिनिफ्राय खालामगोन बहाबा हास्लाबाबा गाज्रि मोननो नाङा जों रायजोनि खाथिराव जोङो बेखिनिखौ खालामलांनांसिगोन नङाबा भबिष्यत जोंनि फिसा फिसौफ्रा आरो बहुत खस्थ' मोनबावगोन बोरैबा जुदि फैगौ बिटिसिआ जुदि जोंनि आखायाव फैयाबा 25आव जुदि एगेइन आरोबाव जुदि बिजेपि लाइनाव थाङोबा जों खिन्थु सेस जेबो थाहैनाय नङा बिसोरथ' धर्मआवबो आखाइ होबाय माइनरिटिफोरनि उपराव अत्याचार सामना बहुत थांखो माइनरिटिनि उपराव अत्याचार ख्रिस्टानफोरनि उपराव अत्याचार बहुत आइन कानुन बानायबाय माने धर्मआवबो आखाइ होबाय बिसोरो जोंखौ सान्थि दोनाथ' बिजेपिआ दा इउपिपिएलआ बुजियाखै माब्रै इसेबां थगायजाबाय थाखो बिसोरलाय बुजियाखै ना पावारनि थाखायनो बेबायदि गावखौनो एखेबारे गथायनानै थाबाय थादों जोंबो सन्देह जालायलाङो एखनबा फैगौ 25आव जे मा जागोनथाय बिसोरखौ जों जेरैखि जाया हमथानांगोन दा बाइ इलेक्सनाव जों एकदम देरहाथारनांगौ बे मोनसे दे आं बारा गोबाव बुंनो गोसो गैला दिनै आलासिफोर आरो सोरबा बुंबावगोन खोमा बधय नोंथांमोननिफ्रायबो जों खोनासंगोन गावबुरामोन दङ गावबुरा आदामोन लोगो मोनबाय थागोन जों फैबाय थागोन गामि गामि हाबबाय थागोन आरो प्राइमारि कमिटि दङ ब्लक कमिटि दङ बिथांमोननि दारैनो जों खामानिफोरखौ मावलांबाय थागोन दे आं बेखिनिखौ बुंनानै आङो आंनि बुंनांगौखौ फोजोबबाय गोजोन्थों